खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्डथामखौ फिन खेबसेयाव बरावबाय सय माजियाव फगवारनाय महर लानसनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फराय जोबोद नायलामोन जाबाय हानायनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्टा खालामोन आङो इनिफ्राय सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना आङो मालाबा नुजाफैनो हायो मालाबा नुजाफैनो हाया जाबाय मानसियानो मा होनना बुंबावनो आरोना एकदम ओरैबायदि फुङावथ' खिफिनो समाय गैखाया नालाय ओमफ्राय सिदा सिदि फिसाजोखौ स्कुलनिफ्राय लांनानै डाइरेक्ट गनाय लोगो लोगो बाजाराव थांखांनानै बाजार खालामखांनानै फैफिननानैसो गोसोखांबाय आङो एसे ब्लगखौ इन्ट्र' मारिनानै लानोसै होननानै आरोना थ' नायलांबाय हेरै बिदिब्ला आं दिनै ब्लग साउन्डथामजों मा मा शेयार खालामनो हायो गथ'आ लारायख'नो हाया जादों बिराद होननानै सुरुबखानांगोन मुगैनो नाङा आरोना फैस्लाबनो मोनि ओमफ्राय नै आनि गस्ला खुगोरनांगौ सना बेखौसो जाथ्रा आरोना बग्रा बग्रिबो सोमदों सुस्लाबलांनो हायाखै मा होनना बुंनो आदारा ओमफ्राय लानानै फैलायबाय आयै नानि जुथाया नै लुंगा लुंगि लानानै फैलायबाय आरोना आङो सिङाव आलु दङ सेरनै आलुआ दरसेबो गैलामोन नालाय मैया दरनै दाहा लागुलायनायसो पटल एसे 10 थाखानि पटल आधा पवा थाइसे बारा हरदों खोमा मादैया 10 थाखा लानानै फैदों आंहा आरो फुलकबि थोबनै लानानै फैलायबाय बेनो ओमफ्राय नै जाग्रा लोंग्रा माथो थाब थाब जोबो पेकेटनि लाबबाबो थाबनो जोबगोन ओमफ्राय नै बेखौ हानानै गालांखादोंमोन आङो कबि खावसे दंमोन नालाय ओमफ्राय गाजर एसे फिसा दानज्लांला ओमफ्राय आलु दरसे फिसा ओमफ्राय मा होनना बुंनो आरोना नै ना लानानै फैलायबाय आङो बेखौ लायनो थाङाखैमोन आङो मेन लायनो थांनाया मामोन आंना र' आंथामजों बेखायनो आङो थैसिगोन आङो जि नागिरबाय मादैनि जादा आंनो फालोक लायनो थांदों आङो फालें हरफायासै फाग्लि बुरिया गैलाहाय बियो आंजों टारगेटआबो बिदि नंखायामोन आरोना माने बेदर जाथ'वा पालकजों दिनै पनिर जागोन आं मिक्सार खालामनानै माने ग्राइन्डाराव होलायनानै बिदि साननानै पालक पनिर लायनानै दों थांदोंमोन ओमफ्राय आं पनिरखौबो पेकेटनि आरो थेमानिखौ जानो बानानै बे खुला बानायोना गाइखेर फानग्राफोरा बिसोराव लायनानै थांदोंमोन आरोना ओमफ्राय सानसुनायखाय बिसोरबो गैला फारि फारि नायबाबो गैला आरोना दखानफ्राव सोंबा मोनगौमोनदां ओमफ्राय नागिरनो बानानै आङो है फालेंजों नाजों जाहैनोसै पनिरनि जायगायाव नाखौ होनोसै होननानै नाखौ लानानै फैबाय हनै फालेंआबो गारनानै फैबाय थैदो प्लेनिङानो चपद आरोना फालकखौथ' थांबा मोनफिनगोन मालाबा जानोसै माने प्रग्राम केन्सेल आरोना थ' नाजों मा जानाय जायो एसे एरनानै नायग्रोनोसै सोनाफोर फटाफट फाजाया मोनबाय आंना नै बेनिफ्राय मा बाराम्बार ओरै चालु जागासिनो दङ ओरैबो हाहांहां ओरैबो एवहांहां ओरैबो मावलाय जै बिमा दुर्गानि बायदि मावनोसै आं फटाफटनो फिसालायाबो सफैगुलायबाय माने 12ता बारगुलायबाय आरोना मा खालामनो स्कुल गनानै थांबायना खनसेनो हाख'आनो गासिबो फटाफट खालामग्रोनोसै आङो संहोलां माहोलां ओमफ्राय नै लामायाव कारपेट फानफैदोंमोन नालाय ओमफ्राय बिसोर बिनानावमोनबो लाखिदों नालाय ओमफ्राय आंहाबो नांगौ जेथिया गरमा गरमि ओंख्रियाव दै होगुलायनानै मोजाङै एवा माया लानानै फैबाय आरो जुनाफोरनो माथो जि दाम बुङो आं जिबनाव कारपेटखौनो बायफेराखै गोदो न'आव बायफेराखै जोंना न'आवबो कारपेट गैया ओइ बिदानि फौजि कम्बल मोननाया बेफोरखौसो बलाबायो आरो बाराबा गैया आरो गोदोथ' हानि न'मोन बेवहाय कारपेट बायनो ओमफ्राय फौजि बिथाजों हाबा जानायनिफ्रायबो आं बायफेराखै नैबे मोनसेया बिथाङा गोदो काश्मीरनिफ्राय ना मानिफ्राय लाबोनो दंखायोमोन बेनो जा गुवारखा बेनो सोलिगासिनो दं आरोना आरो लालियाफोरावबो फौजि कम्बल मा सना गोदान लाबोदों बेयाव बहाय थांबाय नों रुमाव थां बहायदो बेयाव लेखा फरायग्रायाव गुसु जायो बहायलाय बे बनायनो आङो माबायदि जायो बिफाया लाखिनोसै नंनायखाय लाखिबाय आरोना आङो हाब माथो दाम बुंथारो आजां एसे गोरारा दंमोन बेखौ 1500 आरोना बे बिनानावमोन लाखिनाया ओमफ्राय टेबोलखौ बोखालायनाङा आरो नायग्रो ओमफ्राय आं नायगोन ओमफ्राय बेखौ 1700 ओमफ्राय 50 थाखानि लाखिनायसै एवफुबाय थानायावनो खनसे थांनानै नायहैलायदों आरोना आङो ओमफ्राय खामजां गिनानै आरो उल्था खानांगौ फिनलायो नायफुनायानो कारपेट नायफुनायानो ओमफ्राय दै होनानै थांफिनबाय आङो नै ओरै नायहां माबाबाय नालाय आंहासो ओंख्रिफ्रा मारै जागोन भगबान फुलकबिया रुइगोन ना रुइगोनहाय मा जादों बबाय नायनो आङो दानाबा ओमफ्राय जोंना रुमासो कालारलेस बेनिफ्रायहाय एकदम आइ गैलाहाय गैया मोननैल' खालामना गस्लायानो दाबो खुवाखै आंनि फिसाया गावनो खुथ'वा होननानै थाथोंहाय फुना होनसै आं नै ओमफ्राय ओरै नाया सनैल' ओमफ्राय एकदम ओंख्रिया हप्पासे हाफ्रांबायना आङो माने सनै आं जानाय नालाय फिसानाथ' एवखाबाय आरो सनैया थाथ'थोंसै होननाय जादों आरोना एसे गोदोबावथोंसै आरामसे ओमफ्राय ओरै संहोलां एसे गोदानाव जिरायनो लुबैनानै सुमु जिरायनो लुबैनानै एसे जिरायदों आङो मालायफ्रा मा सानो सानथोंसै गोदो मोनाखै नालाय दासो मोननायखाय आरो एकदम
दालाय गाग्लिनाय गैया मानाय गैया उन्दुनोबो हागोन इखौ बैयावसो लांसै आं ग्रोब जानायनि ओमफ्राय बे गिदिरखौसो नैबे गांला बावनानै दोनफै जों फिसाला लेखा फरायनायाव आथिं गानो मा गानो बरिया बिथांनि मेहेरजों बायनायसोहाय आं बेयाव फोद्दा आराम लाबा जानाय नङा नङा होमबा सनाफोर गाव लाखि थिनायखायसो लाखिदों थाग थिग भिडिअखौ रायलायदोंमोन नालाय ओमफ्राय बे इसिनि लाखिनाय गथ'फोरजों रायलायदोंमोन नालाय ओमफ्राय ग्रोब जानायखाय नायहैलाय माबायदि होननानै आरोना बरिया सनाफोर लामा लामा फानोहाय बोराया जाबाय सनाफोर सान्थि मोनबाय आंना ओंखाम जानोसै बाबा र' ओमफ्राय नै बेखौ बेयाव लाबोबाय आंहा आरो खनसे देखायबावबाय आङो रायलायनोबा रायलांदो ओमफ्राय नै आंनि फिसाजोआ बेखौ बफैनाय लोगो लोगो गाहायाव फिउ फैबाय नानि मोजां मोनथारदों दै खोलैनाङा दे आरो लेथ्रा खोलैनाङा दे केक आरि गैयाव खोलैनाङा गाइखेर खोलैनाङा दे बिमाया हा मालाबा जाबा अबे केकसो जाबाय सेस मालाबा जाबा दे नै बेहा गुवारथार एकदम बेफोरनिफ्राय मेरला गुवारसिन नै बेयाव ग्लोमबोबाय आं माने होला फोथाव आरोना बिदि आरो ओमफ्राय बरिया आरो जेराव खिथाङा एकदम फिसा खालामनानैबाबो लांजायो है सथा बेखौ बफनानै दोन दे फै ना फाजाखौ खेख्लाब जानानै फोजोबखो नामाखो आं फिसायालाय बिमाया मोनसेखौ साफा खालामबाय नोङो बे मोनसेखौ ओंखाम जानोसै दे जादो दे बिदि सक जानायावनो जाखाबासो जायो जायाबाथाय ओंखामफोरजों खुनु गद गैया बेफोर गथ'फ्रा दे ओंखाम खुनसै आं टाइमाबो मालाबा जाबाय नालाय आरो माथो गोदान दंबावो नायलाय ओमफ्राय साजायनानै लानो रोङा आरोना आङो एकदम डाइरेक्ट सिदा सिदि लुंगा लुंगि जा दं बेखौनो फुथुमनाय होननायसो ओमफ्राय नैबे सासे सुबुङा गाइखेरजोंसो जागोननो थ' जोङो थुमग्रोनोसै ओमफ्राय नैबे सासे थुमबायानो नायदो फुलकबि मोनसेसो होदां बेखौबो दा जानाय नङा ओरैबायदि आरोना जारलासोहाय जाखां लोंखां स्र' जानानैसो नोंथांमोनखौ आङो ब्लग्सखौ स्टार्ट खालामफिनबाय आरोना साफा खालामजोब्बाय मा आरो दंबावो मोनस'हायै सानस'हायै खामानि आरोना गालाय गुजाय जोबनो रोंला सनाफोर आंनि खामानिया फुंनिफ्राय हर जालांफिनो आं बुजिनानै मोनला आरोना बुरिनायखाय मावबाबो एरला बेबायदि मोनबाय आङो मा दं न'नि खामानि खेलें खेफें माथो रेस्टखौनो मोना ना मावनायखौनो मावफ्रांबाय थायोसो ना दांनायखौनो दांफ्रांबाय थायोसो हमनो हाला आरोना ओमफ्राय थाग थिग बग्रा सुनायजों जाबजों ओमफ्राय थांनाय बोसोराव आंहा अनलाइन बिहरनाय भेलभेटनि बग्राखौ गुदुं बनानै लाफिनबाय आरोना ओमफ्राय माने मैया ओरैबायदि गोजांदों आङो मुजा गाना उन्दुबाबो थोर मोन्दों माने मैया बांसिनसो गुसु जाबायमोन नामाथाय आइ सना मानो हानखो बेगखौलाय नानि बेगखौ मानो हानखो ओरैनो मोजां मोनथारबाय आरो नों बेयाव जिरायनानै थ' स्राय बनानै लाबाय एसे उदुंबुर उन्दुबावनोसै आरो जालाय जाखायनो खनस्रांबावनांगौ खामानि दंबावो प्रभु गावनाथ' लोगोफोर गैया बिदा लोगोफोर फैबानो जा फुरथि जायो नायलाय आयै नामसो खारिबावो उमुख फैबाय बाय फैदो आयै जि फुरथि मोनो बिदा लोगोफोर फैबाय याथा उमुख फैबाय फैदो थिनथा जागुलायबाय एसे रेस्ट लानांसिगौमोन नाथाय ना माने गामिनिफ्राय माइरं सौफैदों मेजिकआव थिखांनानै हरफादों आरोना माया हजोंहायनिफ्राय ओमफ्राय मा होनना बुंबावनो सौफैबायानो मालाय फाफिया खिथाहरनोनो बावदों जाहैदों आंखौ आरो सौफैसिगोन नामा ना सौफैथ'वाखै होननानै फन हरबाय आं खिथाहरनोसो बावदों आं स्टेनावनो दङ लांफैदो दे होनना बुंबाय मा होनना बुंबाय लुस बिमा फिसानि ओंखारफिनलायबाय आरोना लायखानांगौ होननानै आं रेस्ट पार्टि जेबो सोलाय सोल' जाखायाखै जेजों थांगोन बेजोंनो गानथारनानै दंखायोमोन फैदो सना गानबाय जुथा थुथि आं फिसाया गानबाय गथ'आ मेगना फिसा जाहांलायबायसोमोन आरोना उन्दुनो ओंखारहांबायमोन बाट ना पापि उदैनि थाखायनो मा मावनांगौ नायसाय फैदो डाइरेक्ट फैयानो थिखोबायबो नै बेयावनो बास स्टेनावनो आरोना फुं 2टासोआवनो सफैदोंनो 2टा ना 1:30आवनो सफैबावदों जाहैदों गावनो बावनानै थ' नों माबा जानो होननाया जाखादोथ' ओमफ्राय नायदो हालोदा अना खाना गैला नै जा जारलाखा जि गेदा गेदि टेन्टबोबाय ओमफ्राय नै आंनि जोमग्रा लांनायखौसो बिराद खाबाय आङो खाग्रा लाङाबाथ' मा जागौमोन आगोलावबो आंनि हालोदा आरोना जायनो नुलाङो बे नानिया उन्दुलांबाय नानिया गोलैगोनल' होनो आरोना ओमफ्राय मोनसे आसुरित आरोना मानसियानो जाखाला गैला जेबो गैला नानि होनबाबो होनो आरो ओमफ्राय नै बेखौ नागाराब्रा मिनिनानै थैगोन बेखौसो बोयै लाबोबाय बेखौ बोबासो मानसिया राखेंलायो मेथाइ थफ्लाखौ आरोना केक लादों नालाय समस्या हायसोनाफोर जेने थेने गाखोनायनि उनावनो थेन्थ'खादों गैखालामोन सहैथारसै र' थांग्रोनोसै खुनुरुखुम गेदा गेदि फैनानै गेट मोननानै खुनुरुखुम गावखौसो बाथा बासि लाबोनानै थेवबो मेथाइखौ नागारा सनाफोर ओमफ्राय नागारा खुनुरुखुम फुल्लां बोथों लाबोनानै मेथाइया माबायावसो न'आवसो थलथब आरोना दासो समस्या
उन्दुथोंसै जा उन्दुनो ओंखारबाय मानसिया हनै जाबाय सुनाफोर फिसाजोखौ दोनफैग्रोनानैसो इखौ लायफिनबाय आं लामानिफ्राय आंहा बिदि माबा माइरं एसे बस्ता थिखोमोन बोरैबा सिङा गेदा जायोहाय बारा बुरजा नङाबाबो मिनिनानै थैगोन थुथ'बायहाय भगबान ओमफ्राय दुखु गोनां खोथाया बिसो जाहैबायना आंहा दहाय बाजाराव थांनायाव सेरबा बायनानै लाबोबाय आं नै मा होननानै बुंनो बायनानै लाबोखांनायनि उनावसो माइरं हरफानो ना मा होनहरबाय माया ओमफ्राय आं मा होनबावनो ना बायबायबाबो हरफाबायबाबो जाबायसै आरो जाबाय थानोसै आं लासै लासैनो बिराद लस जाबाय आरो आं बेखौ बायनो लागा दोरखार गैयामोन एसे आगोलाव खबर मोनखानाय मोनबा आरो ना दिनैनो जुदि एसे थाब खबर मोननाय मोनबा बेखौ आं खमसे खम 11:30 बायदों आरो ना माथो होनबावनो माइरंआथ' आंना गैखालानोमोन दाख्लै खनसे बायखांबाय दा खनसे बायखाबायानोमोन आङो ओमफ्राय माइरं गैथाराबाबो आं माने बिदि मालाबा बिहरनानै जाफेराखैमोन आरोना आं टाइम मिलायबा आं ग्रोब जायोबा आं थांनानै लामनानै मिलाव हैनानै जावनानै लाबोनो मोनबासो गोसोखौ मोजां मोनखायो नालाय बिदिसो खालामखायोमोन ओमफ्राय एबार बिदिनो दाख्लैनि माइ गोदान मोननाया बेखौहाय माने लामखानांगौ नालाय ओंखायनो बिफायाबो माने माइरंबो गैया जाबायना जोंनाबो उमुखखौ लेंहरनानै लामहोखादो होननानै ओमफ्राय उमुगाबा सोलाबगोना सोलाबदानो ओमफ्राय माइया गावनो लामबायाना गावबो जानांगोन ना माइरं गोदानखौ जानांगोन नङा होमबा सोनाबा ओमफ्राय बेयावनो जोंनोबो हरफाबाय आरोना एसे बिफाया होनहरबाय खोमा हरफानो होननानै आं खिन्थु मालाबा बिदि बिहरफेरखाया आरोना रावआनो गैखाया खस्थ' जायोना खामला हाजिरा होबाबो खस्थ' जायोना ओंखायनो आं मालाबा बिदि बिहरफेरखाया आरोना एसे बोथ्रोफानांगौ माफानांगौ बेबोथ' खस्थ'ना बुरै मानसिनि थाखाय बिजनिफ्रायबा हले बिदि अर्डार हरनानै हरफा होननानै माने लाखांबाय आरोना खननैसो जादों खोमा बेबो बाबा थानाय समावसो ओमफ्राय दा आं बिदि बिहरला बिहरलि जेबो लेनदेन गैला आरोना आं मिलायबा मिलायबाय मिलायाबा गैया लागि अमा बेदर खननै जायाबानो 200 थाखा बासायखायो नालाय बेखौनो आं बायगोन होननानै थायो आरोना थ' बिदिनो बायनायबो जादों दा बेदरबो जागासिनो माइरं बायगासिनो एनिमेसनाफोर दा आं बेखौनो शेयार खालामबाय नोंथांमोनजों आंनि दिनै मा जालांखो मा मालाखो हालादफ्रा बोरै थांखो बोरै माखो मोनसे ब्लग बानायनानै बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना थ' जायफोरा फरायनो लांबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय सिम्पोल सा ब्लग बेनो आंनि मोजांबा मोनबाय मोनाबा मोनासै थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय